सानजारि नोगोर जिहेतु फुटबल क्लाबा जिहेतु बोसोरारि जिहेतु होबाय थानाय बे खेलखौ दिनै जिहेतु फाइनाल गेम खेलायहोबाय नोंथांमोना बेनि गेजेरजों बे खेलनि गेजेरजों नोंथांमोना मा मेसेज होनो थांदों रायजो राजा एबा गेलेगिरिफोरनिसिम गिबि गिबियावनो प्राइम 24 नि हेडलाइन्सनिसिम आङो गोजोन बावबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरबो बावबाय दिनैनि बे सानजारि नोगोर फुटबल लिगनि जिथुनिखि खेल प्राइज मानि खेल बेनि गेजेरजों जोङो दिनैनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जों बेखौ मेसेज होनो सानदों जे जाहाथे बे खेलनि गेजेरजों गावबा गावनि देहा सोलेरजों लोगोसे बे खेलजोंबो जे बे मुलुग दरबाराव जाहाथे मोनसे गावखौनो गाव प्रतिस्ठा खालामनो हायो बे खेलनि गेजेरजों गावखौनो गाव मोनसे आथिङाव गसंनानै मोनसे लामाखौ दिन्थिनो हायो बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि लाइमोनफोराबो जाहाथे फेग्रा मुवा बेसादफोरजों जाहाथे गोदोना थायालासिनो बे खेलफोराव हारियारि परिश्रमनि गेजेरजों बेफोरबायदि जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे बे जोंनि बर' हारिजों लोगोसे बे जायगानि लाइमोनफोरा जाहाथे उथ्रिबुंनो हायो बेखौनो जोङो बे मेसेजखौ होयो आरोखि आरो नोंथांमोननि बे खेलखौ दैदेनबाय थानायाव गोबां सुबुङा नोंथांमोनखौ मदद होदोंमोन नामा बिथांमोनसिमा होननो सानो जोंनि बे खेल गेलेनाय गिबियावनो जोंनि जायफोर बे खेलखौ सामलायनायाव जोंनि थाखाय रां अनसुंथाइ होदो बिसोरखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय लोगोसे बे खेलजों जों नांफानानै थानाय गासैबो जोंनि बे सानजारि नोगोर फुटबल लिगनि आफादगिरिनिफ्राय लानानै दैदेनगिरिनिफ्राय लानानै गासै जोंनि मावथि सोद्रोमाजों एडभाइजार बे कमिटिनि बिसोरनि हेफाजाब गोजोननाय बावदों फैबाय थानाय समाव नोंथांमोना बे खेलखौ माबायदि दैदेनलांनो सानो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि थांखिया बेनो जे उथिफुनाय लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो बे बिश्व दरबाराव जाहाथे जोलुर बादायनायनि गेजेरजों जाहाथे गावनि देहानि जिथु परिश्रमनि गेजेरजों बा गावखौनो गाव बे बुहुमाव खेलनि गेजेरजों जाहाथे गसंनो हायो बेखौ जोङो बेखौ दिन्थिनो जिहेतु नोंथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै जिहेतु खेला एबा स्पर्ट्सआ जे सासे फरायसानि मेन्टेलिखौ एसे माने स्ट्रं खालामो बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो आं फोरोंगिरिजों लोगोसे गाहाय गोरायावबो बोराय बाथौ इंराजि स्कुलनिनो दा बेयाव आं बुंनो सानोखि बे सोलोंथाइजों लोगोसे बे खेला दुलाबो ओरैबायदि गोनांथि जाहाथे बे जिहेथु जों सोलोंथाइयाव जों बे सोलोंथाइनि बे इडुकेसन बाथाय अलराउन्ड डेभेलपमेन्ट स्टुडेन्ट बेयाव खालि फरायनानै जे नाम्बार बुरजा मोननाय बा बे माबा बे नङा बे माखासे आखल आखुजों लोगोसे बे गेलेनायखौबो जाहाथे माने बे गथ'नि फरायनाय लोगोसे जाहाथे खेलखौबो पेरेलि जों लांफानो हायो बेखौ आं फोरमायो आरोखि जिहेतु फैबाय थानाय लाइमोनफोरनिसिम स्पर्ट्सआ मोनसे इडुकेसनाव बिराद गोनांथि बिनि सायाव नोंथाङा मा मेसेज हरनो सानो बे इडुकेसन आथिखाल मुगायाव जिहेथु बे इडुकेसन सोलोंथाइ लानायाव बे फिजिकेल ट्रेनिं बा फिजिकेल एक्सारसाइज बा गेम्स एन्ड स्पर्ट्सआबो मोनसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसनि गेजेरजों बे साबजेक्ट मेटाराव गोलैयो आरोखि गतिके बेनि सायावबो स्टुडेन्टफोरा प्रिपेयार होनांगोन मानो होनोबा इयुनाव जुदि बे सासे जोलुर बादायगिरिया खालि जोलुराव जेबो जानो होनो बे जोलुरनि माखासे नेमखान्थिजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेनाय आयदाफोराव बिसोरनि नियम खान्थिनि जिथु रुल्स एन्ड रेगुलेसन बेफोरखौ माने बे जुदि फरायसालिफोराव जों मोनलांखायोबा बे इयुनाव बे जोलुर बादायनायजों लोगोसे बा गुबुन गुबुन खेलफोराव बाहागो लानायाव जाहाथे बेनि खेल नियमफोरखौ मिथिलाङो बेखौ আজি খেলটো ধন্যবাদ আজি খেলটো জিকিম বুলি ভাবিছিলোঁ জিকিব নোৱাৰিলোঁ কি কৰিম হাৰা জিকাত খেলত থাকে আৰু যি কমিটি খেলাইছে ভালে খেলাইছে আৰু যি খেল কিবা হৈছে ঠিকে হৈছে আজি যিহেতু কোনটো দলৰ লগত আছিলে ফাইনেল খেল আজি তাত দুনিয়াৰ লগত আছিলে আমি হাৰিলোঁ কি কওঁ খেলতো হাৰা জিকা থাকে আৰু অহা বছৰে ভালকৈ জিকিম বুলি চেষ্টা কৰিম তাৰপৰা কমিটিবিলাকো ভালে খেলাইছে ঠিকে খেলাইছে কমিটিবিলাকক ধন্যবাদ জনাইছোঁ আগন্তুক আহি থকাত তোমালোকে কি ভাবে আগন্তুক আহি থকাত কেনেকৈ ভাবে যে এইটো খেল যদি এইটো খেল আৰু অলপ খেলাব লাগে ভালকৈ খেলাব লাগে আৰু খেলো অলপ ডাঙৰকৈ খেলাব লাগে অহা বছৰ আৰু আমি ভালকৈ খেলিম বুলি ভাবিছোঁ আৰু ৰঞ্জন সাঞ্জাৰী নগৰ খেলপথাৰ অনুষ্ঠিত ফুটবল প্ৰাইজ মানি টুৰ্ণামেণ্টৰ কমিটিলৈ প্ৰথমে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু মোৰ পৰিদৰ্শন কৰা সকলো ৰাইজলৈ আন্তৰিক জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু টিমটোতো দুখন টিমে ভালে খেলিছে চূড়ান্ত খেলত খুব ভাল লাগিছোঁ কমিটি ফালৰ পৰা সহায় কৰিছে দুটা টিমকে আৰু আগন্তুক দিনত আমি এইখন ফিল্ডতে আৰু আহি থকা খেলবোৰ ভালকৈ খেলিম বুলি আমি
কিবা কৰিছোঁ আশা কৰিছোঁ আৰু যিকোনো ফাৰ্ষ্টৰ পৰা আজিলৈ খেলত কোনো অসুবিধা হোৱা নাছিল নেকি অসুবিধাটো হোৱা নাই তেনেকুৱা কমিটি ফালৰ পৰাতো অসুবিধা দিয়া নাই বাৰু বৰ্তমানলৈকে ভালে ঠিক ঠাককৈ খেলাইছে আৰু অহা বছৰো এনেকাই আৰু ডাঙৰকৈ খেলাবলৈ মানে